खुंगा नैथि बोसोरारि दमासि फोरबो फालिथाय देग्लाय जों सेकेन्ड टाइम जाबाय थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो खुंदों ओमफ्राय दा सिंजों हाबलांनि मा दं प्रग्राम सोलिगासिनो दं ओरैहाय नै मा होनो हुंना दोननाय मा होनोमोनलाय बेखौहाय माइहुं आरोना सावनो थाखाय ओमफ्राय नै बैयो जाहैबाय राजा नैबे रानि ओमफ्राय लावखार दंबावोमोन नुस्लाबजोबनो हायासै नामाथाय ओमफ्राय ओरैथिं प्रग्राम सोलिगासिनो दं पएम रिसाइटेसन प्रग्राम सोलिदों ओमफ्राय नैबे जाहैबाय माइहुं आरो आलासि बांला बेयावनो जिरायो आलासिफोर माइहुं आरो आलासि बांला बेयावहाय आलासिफोर जिरायनो थाखाय माइहुंबो लोगोसे आलासि बांला आरोना ओमफ्राय दा आथिं मानसि आलासिफ्रा जिरायना दङ दा ओरैथिं दङ जाग्रा लोंग्रा फातगर ओमफ्राय नैथिं प्रग्राम सोलिगासिनो दं दानिया नैथिं फिथा सावनाय दिन्थिफुंनाय दहायनो दंमोन माबा एनथाब सावदों लारु सावदों ओरैसो मोजां खेबबाय भिडिअसो लादों खोमा आंलाय फट'सो खेबदों खोमा रडा खेबगोन फट'खौ मोनसे सावनानै जानाय जोङो हुदा दंखायो बर' समाजाव बेखायनो जों बेखौ जे अराय आबै आजौआनो फालिबाय थायो सिथाव फिथा सावनानै जानाय